सारमोनाथ' अननानै बेटारिनि साइकेल होयोबाथ' बहुत धन्यबाद जाबाय। बेटारि साइकेल मोनोबा मा खालामगोन नों बाहाय जेनेबा माबा मोनसे बिजनेस सिस्टेम खालामगोन जेनेबा माबा माबि लायै फाननोबो हायो आङो। बेटारि गारि साइकेल मोनोबा जेनेबा गुन्दैफोरबो लाबोना फानफैनो हायो गामियाव, बे फिथाइ सामथाइबो लाबोना फानफैनो हायो, बेबायदि खालामनो हायो आरो। थारमाने बेबायदि खालामनो गोसो दङ आरो ना, बेटारि रिक्साखौ एबा बेटारि माबाखौ साइकेलखौ मोनोब्ला बेबायदि बिजनेसखौ खालामगोन आरो। खालाम सानदोंमोन आरो दा जाफुङा हनै, दा रायजोनि मानसिया जुक्ति होआ रावबो। थारमाने मथ'थे साइकेलखौ नांगौ, बेटारि साइकेल नांगौ, ओमफ्राय सोरनो खावलायहरगोन नोङो दा? दा सोरखौ खावलायबावनो, सोरखौ खावलायगोन ना प्रेसारखौ खावलायगोन? प्रेसखौ सावरायनांसिगोन, माबा हांख्रायनांसिगोन। प्रेसारखौ खावलायहरदों आरो ना, जायखिजाया बेटारि साइकेल गंसे नांगौ आरो। मा नाम होनदोंमोनलाय? खाथाराम नार्जारि। खाथाराम नार्जारि, महनपुर महनपुर साबमारि। पस्ट अफिसा जाबाय महनपुर जाहैबाय। महनपुर दे। आंना खाथाराम नार्जारि। गामिया साबमारि उदालगुरि। साबमारि। ओमफ्राय बेबायदि अबस्था जानाया मा समनिफ्राय जायामोन? जानायाथ' उन्दैयावनो जादोंमोन। 16 बोसोरसो जाबायमोन आरो। माने थाबायनो हाखाथारा? हायाना? आगोल हायोमोन एसे, दा बारा जालांबाय आरो ना। ओमफ्राय बे गारिखौ बहानिफ्राय मोनखो? बेखौ माबानिफ्राय मोनदों, उदालगुरि बे हरिसिंगानि माबानिफ्राय मोनदों, जेनेबा NGO निफ्राय। सरकारनिफ्राय मोनाखै आरो ना? सरकारनियानो जाहैबाय, जेनेबा NGO होदों आरो। ओमफ्राय दा नैबेयाथ' माने आखाइजों फिदिंनांगौ, गाज्रि जाजोब्बायना बुस्थुआ, 12 बोसोरसो जाबाय ना बे साइकेला। 12 बोसोर जादों मोननायनिफ्राय आरो मोनखाथाराखै? मोनदोंमोन मोननायालाय, खिन्थु सालायनो हाया बै बेलेगखौ, गाज्रि देहाया गाज्रि जालाङो। दा बेयावबोथ' बोलो नांगौ जाहैदों? बेबो बोलो नांगौ। ओमफ्राय बेटारिनि बेबायदि दङ, बेखौबो मोनोब्ला मोजां जागोन आरो ना? मोजां जागोन। लुबैना लुबैया नोंथाङा? लुबैनाथ' लुबैयो, दा मोनाना हनै रावबो गामियावबो आरो रावबो नायस'ना। ओमफ्राय MLA सोर गोलैयो? MLA थ' दा जोंलागावथ' माबासो गोलैयो दा, सरन। MCLA सोर गोलैयो? प्रेस मुसाहारि। दा मा खावलायगोन बिथांमोनखौ, सरन आरो प्रेस मुसाहारि मोनखौ मा खावलायगोन? दा बिसोरो मा डिसिसन लायो, गावसोर होनो गोसोबा होथोंसै। ओमफ्राय नोंथांनि न'खराव सोर दङ? जोंनाथ' बिदा फंबाय, आंनाबो फंबायाबो बिदिनो आं बायदि एसे लेंग्रा जानानै दं, बेबो गाज्रि। दा नोंथांमोननि न'खराव नोंथांमोनखौ सोर मावै दाङै जाहोयो? दा फंबायजों आंजों जेनेबा खुनुरुखुम फंबाया मावना जाहोयो आरो, फंबाय आरो फंबायनि हिनजाव।